जमदुवार मण्डलनि सिङाव गासै मोनबा भिसिडिसिआव बिजेपि दोलोनि मावथिफोरनि गेजेराव फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि जालांदों। जमदुवार मण्डलनि सिङाव गोग्लैनाय गासै मोनबा भिसिडिसिफोर फारियै बारजाबिल, भरपुर, मालागुरि, दावागुरि आरो जारागुरि भिसिडिसिफोराव दिनै सानसेयावनो बिजेपि दोलोनि मावथिफोरनि गेजेराव सावरायलायनाय हाबाफारिया जालांदों। दिनैनि बे हाबाफारियाव बारजाबिल भिसिडिसिनि सिङाव जानाय सावरायलायनाय जमदुवार मण्डलनि आफादगिरि बिथां सुजित नार्जारि आरो लेङाइ आफादगिरि बिथां ज्योति दैमारिमोना खौरांगिरिजों मोगा-मोगि लानायाव 28 नं गसाइगाव बियाबनि सिङाव बिजेपिनि आथिखालनि राजखान्थियारि गोख्रोंथि आरो फैगौ उफ्रा बिसायख'थिनि बारहावानि सायाव फंनैसो बिबुंथि लाखियो। जोंनि दिनैनि बे हाबाफारिया उद्देश्यआनो जाबाय भारतीय जनता पार्टी दिनै जोंनि बिटिसिआव भारतीय जनता पार्टीआ जेनोखि फैगौ जेनोखि बाइ इलेक्शन बे बाइ इलेक्शनावहाय जाहाथे जाय बिजाथिया जोंनि बे 28 नं समस्तियाव केन्डिडेट जाना फैगोन बा बिजाथि जाना फैगोन बेखौ देरहाहोनो थाखाय जोङो जोंनि बे जमदुवार समस्तिनि मोनफ्रोमबो भिसिडिसि आन्डाराव थानाय बुथ कमिटि बे बुथ कमिटिखौ सक्रियता आरो मजबुत बुथ कमिटि खालामनो थाखाय जोङो दिनै बे मिटिंखौ लिंनाय जादों आरो बे बुथ कमिटिजोंनो जोङो मोनफ्रोमबो भिसिडिसिआव जेनोखि जोंनि शक्ति केन्द्र इनचार्ज दं आरो लोगोसे भिसिडिसि हिसाबै मेम्बार दङ बेफोरखौ लानानै जोङो जोंनि बे बुथ कमिटिखौ मजबुत खालामनो आरो जेनोखि फैगौ बे बिधानसभा बाइ इलेक्शनखौ जोङो जय जुक्त खालामनो थाखाय जोङो बे टारगेटखौ लादों आरो बे मिजिंखौनो जोङो दिनै मावफुंनो थाखाय मोनफ्रोमबो भिसिडिसिआव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो बेखौ जोंनि बिजेपि दोलो हिसाबै जोङो पार्टी हिसाबै जोङो बेखौ गोजौनि निर्देश बादियै जोङो हाबाफारिखौ मावगासिनो दं। केन्डिडेटआ बा बिजाथिया जायखौनो हरा मानो बा इउपिपिएल दोलोआनो हरा मानो बा बिजेपिआनो हरा मानो जोंना टारगेट बा मिजिंआ जाहैबाय केन्डिडेटखौ देरहाहोनाय आरो केन्डिडेटखौ जोङो जय जुक्त खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै बे भिसिडिसि वाइज आरो शक्ति केन्द्र इनचार्जखौ लानानै बुथ कमिटिखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं आरो दिनैनि हाबाफारिया बबे जायगायाव जागोन? दिनै जोङो मोनबा भिसिडिसि एरियायाव लादों। फार्स्टआव जोंहा दिनै बारजाबिल भिसिडिसिआव जों लाबाय बिनिफ्राय दा नेक्स्ट सानजौफु समाव जोङो भरपुर भिसिडिसिआव लागोन आरो मालागुरि भिसिडिसिआव जाखांबाय आरो बेनिफ्राय जारागुरि आरो गलादाङि भिसिडिसिआव दिनै बे हाबाफारिया जागोन आरो जोङो बिसेस जयनिं हाबाफारिखौ जों बेवहाय लाफानाय जायाखै मानो होनबा बियो दलिय भाबेसो आल'सनामोन नालाय दा बे हिसाबै जोङो जयनिं प्रग्रामखौ जों लाथ'वाखै। जयनिं प्रग्रामखौ जोङो साननैसोनि उनावनो जों लानायनि थाखाय जों हाबाफारि लागासिनो दङ मोनफ्रोमबो भिसिडिसिआव आरो बे भिसिडिसिआव जयनिं प्रग्रामा जाफुंगोन आरो बिनि टारगेटखौबो जोङो लागासिनो दङ हाबाफारि टाइम मथे। बुंनो थाङोबा जोङो जोंनि गसाइगाव 28 नं बियाबाव दा बिजेपि दोलोआ जोङो गावनि बर' हारिखौ लानानै माखासे गुबुन हारिखौ लानानै जोङो बांसिन जों बुंनो हायो बिजेपि दोलोखौ। दानि फैगौ 28 नं समस्ति उपनिर्बाचनावहाय जोङो बिजेपि दल हिसाबैहाय जुदि नायोब्ला जोङो फ्राय बिजेपि दल हिसाबैहाय बहुत मजबुत जालांनायखौ जों नुगासिनो दङ। फारियैहाय नायोबा दिनैनि मिटिंखौनो जोङो नुनो मोनो। थांनाय बारावहाय बिजेपि हिसाबैहाय बारजाबिल भिसिडिसिआवहाय माने बेवहाय 10टा भट मोननायनिबो बेवहाय मोनसे जोंहा थिरांथा गैयामोन। दा दिनैहाय बेवहाय नुदों जों बिजेपि दल हिसाबैहाय बेवहाय जोंनावहाय गैयाब्लाबो बेवहाय 150 जननिया जोङो मोनसे बुथ कमिटि जोङो रिचाबलनि जोङो बेवहाय रायलायलायनाय जोंहा प्रग्राम जादों आरो दा गतिके फैगौ इलेक्शनावहाय गोजौनिफ्राय केन्डिडेट हिसाबैहाय जायखौ सायख'ना हरगोन जों बिनि हयानो जोङो खामानि मावगोन होननानैहाय
जों बेखौ साननानै दं आरो